गावदाङैनो बारखायो सना जोथोनै लाखिनांगौ बेलाय नोंनि दायथ'. Hello, good evening guys. Hello everyone. Guys, आं दायो ओंखाम ओंख्रि संनायदों, ओंखाम ओंख्रि. बिबारा बारोबोला गावदाङैनो बारखायो सना जोथोनै लाखिनांगौ बेलाय नोंनि दायथ'. जोनोमाबो खनसेल' नोंजों आंजों जुलियाबो जिउआव खनसेल'. मा फैया रावबो लाइआव फैयाथो. हेल' गाइस, माथो रावबो फैया लाइआव, बोरै जाखो? नोंजों आंजों जुलियाबो जिउआव खनसेल' रादाय होनानै जोनोमाबो खनसेल' नोंजों आंजों जुलियाबो जिउआव खनसेल'. Wow, like or then like रादाय होनानै कोई तो कमेंट करो गाइस. अरे कोई भी कमेंट नहीं कर रहा यार. Hi Samkar Brahma, thank you so much Samkar Brahma आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय. रादाय होनानै मुदुफुल बिलाइ अनला संनो आं दिनै गाइस. नै मुदुफुल बिलाइ अनला. बेंगलराव माबा मुदुफुल बिबार मोनाना, ओमफ्राय बे बिलाइखौनो जानांगौ जायो जोङो. जोनोमाबो खनसेल' थैनायाबो खनसेल' नोंजों आंजों जुलियाबो जिउआव खनसेल'. कमेन्ट करो गाइस, कमेन्ट करो. नै बिथिंजाय ना फ्राय जागोन, ओमफ्राय अनलाजों माबाजों अनला मुदुफुल बिलाइ अनला. कमेन्ट खालामदो गाइस, कमेन्ट सोर नायदों. हाफ्लेगासिनो आं नै हाफ्लेदों.
सजायाखैना आंहा रावनावबो लाइभ स्ट्रिमाबा लाइभ स्ट्रिमा सजायाखै नामा मानसिफोरनाव कमेंट खालाम गाइस कमेंट करो गाइस कमेंट करो 0743 नेट स्लो नामा भाई Ya, mobil apa? Only 2 likes. लाभ हरदों माथो नुजाया बेहाय हेलो हेलो कोई मिल गया मिल गया Nanganang pangkogana सिमां नुदोंमोन लैयागै नोंनि दावदां खाफाल